আচ্ছা তিনি চিনি থানানি বিট অফিসার বিট কনস্টেবল এবং চিন থানানি ডিআইবি এসবি নি ইনফরমেশন যে রাঙ্গাসরা এরিয়াও অবৈধভাবে গাঞ্জা চাষ খাইজাগি চং খনাখা ओंखाय जों एकर्डिंगलि आबन मते जों एलाका थांनायखा विजिट खायनायखा सार्च खायखा इनका मांखा गाजा बागान अबैधभावे खास जागाव फरेस्ट लैंड खास जागाव गाजा बागान खायजाक दङ प्राय 2 कानि मतन गाजा इनका जों अब बन देस्ट्री खायखा प्राय 1200 बुफां ओंखाय बिनि बाजार मुलावनाय 2 लाख प्राय 2 लाख मतन नुनाय आबन जों गाजा बागान दंस खायखा इनखाय एलाकाबासी अबरनो खनावैनि नुनाय प्रचंड खुशी जे जों नेशा मुक्त त्रिपुरा खायनान बागै कायसा दाब आगु खायनाय जों खुशी खाजात एलाकाबासी इनखाय जोंबो चिनि जों अत्यंत प्राउड फिल माखायखा जे जों दिनै कायसा काम खायमोन बागै आसार रकम हायरगला बाहायके इनफरमेशन है का सावरिन मानखना इनफरमेशन को चिनी बिट ऑफिसर दङ बिट कनस्टेबल दङ एलाका गुरि नायो खबर नाव इनखाय चिनी डिआईबी एसबी इनफरमेशन आबन मते इनफरमेशन मानै जों इनक्वायरि खालामखाय ओ गाजा बागान मांखा अबैधभावे गाजा चाष खायमानि आबो फरेस्ट लैंड खास लैंड मालिक ने खताबो जों इनक्वायरि खाय दङ इनखाय आबन मानै जों दिनै दंस खायखा गाजा प्राय 1200 बुफां बाजार मूल्य प्राय 2 लाख मत अमो हायरगला सर ओ डिवीजन है को करबुक सब डिवीजन को मो हायरके मामा खायके आगे कुनु समय अब हांगेखौ ताकलाय अबसर न पहिला फार्स्ट इनके नोंता मानसुक सर मो हायके जे अमो के कायजाक मानि ए अब के चायाता कायसा एलाकाव नेसांनाय चिरायराव खति उनाय चिरायनि भबिष्यत नष्ट उनाय अब हाय गाजा बागान दंखांके चिरायराव गांजा नंखांके चिरायं तो हग्रां तो जेसेबुन नंखांके अब एलाकानि खति उनाय चिरायर खति उनाय समाज आगुयांनाय समाज डाउन थानायता ताबुखु जराखा जेव कायनाय नक फांनो नरक ताबुखु जरा सिनुना हादे मांखा मायखौ आबनो इनक्वायरि चलै दङ जों सिनि तिक्लेनानि व्यवस्था खायनो सारनि सिनमु आनि बुंगा इंस्पेक्टर सुलेमान रियां हामबाय सर